थांनाय बिटिआर एकर्ड होननायखौ 2020नि 27 जानुवारि खालि बिथांमोना सागान होनानै फैबाय। जे रायजो मोनखानायफ्राबो गोमाफिनो आइफोर आफाफोर। लोगोसे होनदों बर' हारिनि जै होनब्लानो जै जाया। बे संसाराव मानसि मात्रै फानजायो मानसि मात्रै बायजायो होननाय खोथाफ्रा दिनै सैथो जाबाय। दा लेङाइ भाषा देरसिन जाखो ना दाइन सिदुलाव हाबनाय भाषाफ्रा देरसिन जाखो? बिटिसि हालामखौ जों बासायनो हायाबा फैगोन समफ्राव जोंनि बे बिटिसि हालामाव मोनसे गोसोम जोमै दाखिनाय बायदि मोनसे थासारि बा मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ। प्रथमते धन्यबाद जासिग्रोबाय। जों डिजिपि दल हिसाबै जोङो आगोलनिफ्राय होनबोबाय थादों जे बिटिसिखौ जों जेरैखियालाबो बासायथारनांगोन। मानोना बे बिटिसिजों जोंनि रैखा कवचजों लोगोसे बेवहाय गासैबो जोंनि सार्थफ्रा जड़ित जानानै दङ। जायनि जुनै जोङो रायजो राजाफोरखौ होनबोबाय थादों जे बिटिसि हालामखौ जों बासायनो हायाबा फैगोन समफ्राव जोंनि बे बिटिसि हालामाव मोनसे गोसोम जोमै दाखिनाय बायदि मोनसे थासारि बा मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ। दा बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना बे जिनिसखौ बुजिनो लागै कयेकथा जिनिसखौ मिन्थिनांगोन। जेरेखम नोंथांमोना मिन्थिगौ जे थांनाय समफ्राव गोलाव समनिफ्राय जोंनि मानसिफ्रा 1966-67निफ्रायनो मोनसे आन्दलन खालामबोदोंमोन जे आलादा रायजोनि मुङाव। दा बे रोखोम फैनानै जेब्ला जोंनि आन्दलना जरदार जाबोयो, जाबोब्ला नोंथांमोना मिथिगौ बिएलटिनि आन्दलन, एबसुनि आन्दलन, एनडिपि भाइफोरनि आन्दलन बे रोखोम जेब्लानोखि सोमावसारनाया जाबोदोंमोन, बे समाव आसाम रायजोआ दिसपुरा मोनसे गिख्रंनाय बादि गिख्रंदोंमोन जाहैदों जे बर'फ्रा निस्सय सानसे समाव बे हालामखौ बुखावनानै जोंनिफ्राय सेपारेट खालामना लांखासिगोन होननानै। दा बेखौ बासायनो जुनै सभनिस्ट एसामिसफ्रा अरायबो सेस्था लादोंमोन जे बे हारिखौ नादब जाला गादब जाला जेरैखियालाबो हाला, अब्ला जों मा उफाय जों बे मानसिफोरखौ बोरै कन्ट्रल खालामबावनांगौ। थिग बे समनिफ्रायनो बिथांमोना मोनसे षड़यन्त्र खालामबोदोंमोन जे जिनिसा बेबादि होननाय दङ लहाजों लहाखौ हाजायो, जे बेबादि बर' मानसि नांगौ जे बर'नि जे इस्यु बा एजेन्डा बा डिमान्डफोरखौ जेन' बै बर' मानसिजोंनो जों फोजोबनो हायो। थारमाने बे संसाराव मानसि मात्रै फानजायो मानसि मात्रै बायजायो होननाय खोथाफ्रा दिनै सैथो जाबाय। दा बे रोखोमै मावबोदोंमोन। मावबोनानै फैयै 27 जानुवारि 2020आव जोंहा मोनसे बिटिआर आरो गोरोबथा होननाय मोनसे जानानै थांदों। दा बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना बेफोर जिनिसखौ बुजिनांगोन। दाखालि सासे मानसिया गिदिर बर'नि दैदेनग्रा होननानै लाग्रा सासे मानसिया होनदों जे रायजो मोनखानायफ्राबो गोमाफिनो आइफोर आफाफोर। लोगोसे होनदों बर' हारिनि जै होनब्लानो जै जाया। थारमाने जोंनि बे बिटिसिआ बिटिआरनि नामै जे जोंनि रायजोआ गोमाफिननो थांगासिनो दङ, जायनि जुनै जोङो अराय होनबोगासिनो दङ जे बे बिटिसि हालामखौ जों जेरैखियाबो बासायनांगोन। मानोना बेयाव बिमानि राव आरो लोगोसे बिभिन्न पावार फांसनजों जोङो बे जिनिसखौ मोन्दोंमोन, मोनसे मोजां काउन्सिलखौ जों मोन्दोंमोन। दा बाथ्राया जाहैबाय लोगोसे जोंना बे आदा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रि जे बड'लेण्ड बिथाङा जे जागायजेनदोंमोन, बेखौबो जों होनदों दाखालि बे गोदोना सिमब्रेनानै दिल्लीयाव खबरस्थान होनानै फैबाय। बेफोर बाथ्राखौ बुजिनांगोन। नोंथांमोना मिन्थिगौ ना मिन्थिया मोनसे दल संगठननि जिखुनु नन गभर्नमेन्ट दल संगठननि बियो जानो हागौ एनजिअ बा फरायसा आफाद माबा मोनसे दल, बिनि हेड अफ दा डिपार्टमेन्टआ प्रेसिडेन्ट जायो। जायनि जुनै बे आदा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रि आलादा रायजो बड'लेण्ड दानो नागिरनाय बा न'खर रायजो दानो नागिरनायखौ फैयै फैनानै 27 जानुवारि 2020 खालि खबरस्थान होनानै जोङो फबना गारबोदों होनना बुंदों। बाथ्राया जाहैबाय बे दलनि गावबागाव दलनि जे एजेन्डा इस्यु कनसेप्टफोरखौ फोजोबनो हानाय मानसिया खालि प्रेसिडेन्टल' थायो। जायनि जुनै प्रमद बर'आ बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव बिथाङा जोंनो दिनैनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डखौ नांला, आसामनि हाया बेबादिनो थाफिनथोंसै, जोंनो नोंथांमोना माबा मोनसे हरनानै बिटिआरनि नामैनो सान्ति सुक्तिनि नामै जों हरब्लाबो गोजोनसिगोन होननानै बड'लेण्डनि कनसेप्टखौ बिथांमोना गारनानै फैबाय। थिग बेबायदिनो दानिया जोंनाव मोनसे आरो दङमोन बर'लेण्ड बिग्रा। बे बर'लेण्ड बिग्रानि प्रेसिडेन्टखौबो नांगौमोन 27 जानुवारि 2020 खालि। मानोना बे कनसेप्टखौ फोजोबनो हानाया खालि रन्जन दैमारि दाङ'रियाल'मोन।
बै थयरा बोराय जेनेरेल सेक्रेटारि हाया जायनि जुनै फार्स्ट ट्रेकआव होनानै रन्जन दैमारिखौ 1 मासनि बेल होफ्लानानै बिथांखौ साइन होहोनानै मानोना कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन होनदों नोंथांमोननि जा दं गांनाय उखैनाय बड'लेण्ड बर'लेण्ड दिनैनिफ्राय नांला दिनै जोब्बाय होननाय बाथ्राखौ साइन होनो रन्जन दैमारिखौ प्रेसिडेन्टखौ जेरैखेलाबो नांगौमोन दा बिथांखौबो जेरेखम गाइखेराव थाम्फै बारसोमब्ला बोखांनानै फिउ गाहरो थिग बे रोखोम नन हायना साइनासजों बिसोरो बिथांखौ आबार जेलावहाय फाथायहरनानै दिनैसिम जेल हाजतआव दङ दा बेफोर खोथाखौ गोथौयै बुजिनांगोन बे जिनिसफोरखौ मावनो हानाया जोंनि बर' मानसिफ्रानो थाफानायखाय जोंनि मानसिफ्रानो गावनि बिदा फंबाय गावनि मात्र भूमि बा मात्र भाषाखौ फाननो नागिरनायखाय आसामालाय माथो दस दं जोंनि मानसियानो गावनि बिदा फंबाय रायजो आरो सिमां जेखिनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रि दंमोन बेखौबो जोंनो नांला होननानै अंगिकार होनानै दिल्लीयाव कनसेन्ट लेटार बा गोरोबथा मोनसे पिस एकर्डनि नामै खालामनानै गारबोबाय दा बेखौहाय जोंबो होनो हाया डिजिपि हिसाबै मानोना बै दलनि जायफोर गायसनगिरि आफादगिरिफ्रानो जुदि होनबायबा बे जिनिसखौ नांला दिनै गोदान गोदान दल जन्म जाब्लाबो बा पिटिसियाबो बे बड'लेण्ड सोदोबखौ बोखांफिननो हाया जों डिजिपियाबो हाया जायनि जुनै जोङो दुवार्स बिग्रा मोनसे डिजिपि दलखौ गठन खालामदोंमोन जाखिनि दङ जोंनि बिटिसि हालामाव बेखौ गासैबो दुरबल खालामनानै आसामाव जोंखौ लांफिननानै दास दासि जेन' खालामफिननो हायो बे षड़यन्त्रजों थांनाय बिटिआर एकर्ड होननायखौ 2020नि 27 जानुवारि खालि बिथांमोना सागान होनानै फैबाय दा बाथ्राया जाहैबाय लोगोसे जोङो दाखालिबो होनदों बिमानि रावा थांफायो बिमानि रावा 2003आवसो बिएलटिफोरजों एकर्ड जानानै 90 फारियाव हाबफादों दा जुदि बिटिआरनि एमओएस मथन जुदि दानि जुदि संबिधानिक मर्यादा मोनोबा बिटिआरआ बै मोनखानाय 90 फारियाव हाबनाय भाषाखौ लाखिनो हाला जोङो जायनि जुनै जोङो होनदों आइजोफोरखौ बिसेस करि जायफोर बिपिएफनि अनगा दङ बुजिदोंना बुजियाखै नोंथांमोननि नों आइ माथ्रमोननि भाषाया 2 मास 3 मासनि उनाव जे आइ आफा होननाय रावा जोंनि 90 फारियाव हाबनानै हिन्दी बांला एसामिसफोरनि मर्यादाजों समान लेभेलनि जों मोनसे मर्यादा मोन्दोंमोन बुंनो थाङोब्ला थाखा फैसायावबो 100 रां 200 रां 105 रां लिरनो हानायनि क्षमतायाव थांबायमोन दायो जोंनि मानसिफ्रा बिटिआर एकर्डआव एस'सिएट लेंगुवेजनो लेङाइ भाषा दा लेङाइ भाषा देरसिन जाखो ना 9 सिडुलाव हाबनाय भाषाफ्रा देरसिन जाखो नोंथांमोना मोजाङै सिन्ता खालामनानै नायदो जायनि जुनै जोङो खुनु रायजो राजाफोरखौ आरोबाव जेन' हाखराव आरोबाव जेन' जोंनि गोरिब गुन्द्रा बा जाम्बा जाम्बि जायफोर दङ पाब्लिकफोर दङ बिसोरखौ जेन' हाखराव जेन' दा गोग्लैथों होननानै जोङो ओंखारदों मानोना जुदि जोंनि बिटिसिया थायाबा जोङो जे मोनखानाय जिनिसफोर दङ बेफोरो गासिबो हलाय थांगासिनो दङ ओंखायनो जों होनदों जे फैगौ बिसायख'थियाव जों नायबाय डिजिपि दला जे जोंनि जे बे बिटिसि हालामखौ जाय दलानाखि 2003आव गोरोबथायाव साइन होनानै लानानै फैनाय हाग्रामा सारमोननि दल बिपिएफखौ जोङो सापर्ट होआब्ला फैगोन समफ्राव जोंनि बे थासारिजों थांनायजों लोगोसे जोङो अराय समनि जुनै आबाद आसामनि सिङाव दास दासि जानो थांगासिनो दङ दा बेखिनि खावलायनाय जेन' फैगौ बिसायख'थियाव जेन' बिबेक भटजों थाइसे थाइनैजों सोलायनायनि नेमाव जेन' भुल बिसिनि मोजां मोजां भलाय फुस्लायनाय होननायाव जोंनि मानसिफ्रा जेन' भलायलांफाया